आं दिनै JSP बाय 365 चेनेल जै मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आङो आथिखालाव बर'फोरनि गेजेराव सोलिबाय थानाय कन्ट्रेक्टरनि कालचार आरो बर' लाइमोनफ्रा आथिखालाव कन्ट्रेक्चुएल बेसिस थामहिनबा टिका मावनो थांनानै जोंनि बांसान्दाय बर' लाइमोनफ्रा दिनै कन्ट्रेक्टर जानो नाजानानै थाखा फैसा गैयै न'खरनि मानसिफ्राबो सोरबा हा बन्दक होनानै सोरबा बाइक फाननानै सोरबा बिमा बिफानि सना गहेनाफोरखौ बन्दक दोनथ'नाबाबो आथिखालाव बिटिआरआव मोनसे खोब जांख्रिखांनाय फैबाय दं। माखासे लाइमोनफ्रा गाव गावनि गामिनि लामा दालां केनाल आरो आर्ट फिलिंनि बायदि बायदि खामानिफोरखौ लानो थाखाय आथिखालाव मोनब्रै जिल्लानिफ्राय क'क्राझारनि बिटिआरनि थामहिनबा बिटिसिनि राजथावनि थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सेक्रेटारि अफिसाव थांबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो गोबाङानो बाक्सानिफ्राय जुदि जानानै थाङोबा क'क्राझारसिम 5-6 रोजासो जायो। जोंनि रुकुइनिफ्राय थाङोब्ला नोंथाङा 3निफ्राय लानानै 5 रोजासिम बावहाय भेहिकेलनि भारा महरै होनो गोनां जायो। बेबादिनो मोनसे खामानिनि असिला लानानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि माखासे हाबाफारि एबा टिका टुकेलनि खामानिफोरखौ मावनो गोनांबा माखासे फाइलफोरखौ मुभ खालामनो नांगौबा बावहाय थांनानै बेफोर फाइलफोरखौ मुभ खालामनांगोन आरो बेफोरखौ लिस्टआव सोनो थाखाय इएमनिफ्राय माखासे राइटिं पेडआव लिरना लांनानै इन्जिनियारनिफ्राय लानानै माखासे इसेन्सियेल डकुमेन्टफोरखौ लाखांनायनि उनाव क'क्राझार फारसे बे फाइलखौ साक्सेस खालामनो थाखाय थांनो गोनां जायो। बेफोरबायदि बुब्लियाव गोबां लाइमोनफ्रा अफिसनि माखासे सिस्टेमफोरखौ मेइनटेन खालामनो थाखाय बा थाखा फैसानि खोब गोनांथि जायो। नाथाय जों नुनो मोनदों हाग्रामा महिलारनि दिनावबो गोबां लाइमोनफोरनो टिका आरो साख्रि होनायनि नामाव गोबां इएमजिएमफ्रा बा मेम्बार चेयारमेनफ्रा थाखा जाख्ल'नायनि कालचारा गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थादों। आथिखालावबो दुलाराय बर' फरायसा आफाद NDB आरो UPPOनि नाजानायाव बिटिआर मुंनि मोनसे जोंहा 3थि गोरोबथा जादों। बे 3थि गोरोबथानि बादियै बिटिआरआव मोनसे सोलायनाय लाबोनायनि जोहै जोंनि गेजेराव जौगाखांनाय फैगोन बे मोन्थोरखौ लानानै बिथां उरखाव गोरा ब्रह्म आगुनि ससियेल वार्कार आरो MP रायजो सभानि बिथांनि दाखानाय आफादखौनो आथिखालाव UPPLनि आफादगिरि महरै बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायथ'नानै बिथां प्रमद बर'खौ आथिखालाव UPPLनि आफादगिरि महरै थिसननाय जादोंमोन आरो बिनि जोहै माखासे हाबाफारिखौ लानानै दिनै प्रमद बर' JSP आरो UPPL आरो BJPनि गेजेराव जोंहा जथाय सरकार जाबाय। बे खोब जोंनि बर'फोरनि थाखाय गोग्गाथावना खोथा आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रानो बिटिआरनि गेजेरजों बर'फ्रा सिगांनि बुब्लियाव बिथां हाग्रामा महिलारनि दैदेननायाव जाबादि जाख्ल'नाय सोबख'नाय जादों बेफोरखौ समाधान खालामनो थाखाय फोसाबनो थाखाय UPPL दोलोखौ गोबां बर' रायजोफ्रा बा गोबां लाइमोनफ्रा जाम्बि जाम्बा बयबो भट होनानै बिथां प्रमद बर'नि आफादखौ देरहासार खालामदोंमोन आरो जोंबो बेबायदिनो UPPLखौ देरहासार खालामनानै बिटिआरआव मोनसे सोलायनाय लाबोनायनि हाबाफारिखौ लादोंमोन। आथिखालाव बिटिआरआव सरकाराव बिथां प्रमद बर'आ 3 दोलोनि सापर्ट लानानै बिथां हाग्रामा महिलारिखौ गादिनिफ्राय नारख्लायनानै थामहिनबा हाग्रामा महिलारनि सासनखौ फोजोबनानै दिनै UPPL JSP आरो BJPनि जथाय मोनसे सरकार बिटिआर आरो आसामाव जादों। थिग बिदिनो आथिखालाव बिटिआर थामहिनबा आथिखालाव बिटिआर होननानै बुङोब्लाबो जों खोब मोनसे गोसोआव मोनसे सौदावनाय फैयो। मानोना आथिखालाव बिटिआरनि सीमा बाउन्डारिफ्रा जेबो जाथ'वाखै आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि जिथु मावखुलि बिनि मुङा दासिमबो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलानो दङ। नाथाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ सोलायनानै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन खालामनायनि जिथु ग्रेटेस्ट ड्रिम्स लादों बे ड्रिम्सनि गेजेरजों गहपुर सनितपुर आरो बिश्वनाथखौबो बावहाय जोंनि बिटिआरआव सोसननाय जागोन होननानै जोंनि मानाव गेदेर बिथां प्रमद बर', रन्जित बसुमतारी, गबिन्द बसुमतारी आरो BJPनि आथिखालाव आसाम बिधान सभानि स्पिकार बिथां बिश्वजित दैमारी मोनाबो BTC इलेक्शननि समाव आरो
आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थिनि समाव बे मोनथाम जायगाखौ बिटिआरआव सोसननाय जागोन। बेनि थाखायनो बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलाव सोसननाय जायाखै। मोनसे बिथां मिनिस्टार बर'नि दैदेननायाव जादों, बेवहाय सोआखै होननानै बिथांमोना बुंदों। नायदिनि फैगौ बुब्लिफ्राव बेफोर ओनसोलाव बिटिआरआव हाबगोन ना हाबा बे उननि बुब्लियाव जों मिथिनो मोनगोन। दा आंनि कन्टेन्टआ जाहैबाय बिटिआरनि माखासे लाइमोनफ्रा आथिखालाव ओरैबायदि सोरबा गाव गावनि पार्टिनि बेनारखौ लानानै गोबाङानो गाव गाव टिका टुकुलि मोननायनि हाबाफारिखौ लागासिनो दं आरो माखासे इएमफोरजों बा माखासे मेम्बार चेयारमेनफोरजों बे टिका टुकुलिनि नामाव गावजों गाव दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बे बर'नि जिथु टिका कालचार, बे कालचारा खोब दुखुनांथावना थासारि। मानोना बिथां हाग्रामा महिलारनि दिनाव आथिखालाव बिथां प्रमद बर'आ 2,900 कौटि रां दाहार जानानै दङ। जाय दाहारखौ बिथां प्रमद बर'नि गादिनि समाव बेफोर थाखा फैसाखौ बिथांमोना होनो नांगोन आरो इउपिपिएलनि सरकार बा जथाय सरकाराबो बे थाखा फैसाखौ होआबासिनो बै ठिकादारफोरनो थाखा फैसा होआ होननानैबो बुंनो हानायनि लामा गैया। मानोना बे 2,900 कौटिजोंनो सोरबा दालां बानायदों, सोरबा लामा बानायदों, सोरबा बाथौ मन्दिर बानायदों। बेबायदिनो गोबां ठिकादारफ्रा मा जादों, बेफोर थाखाफोरखौ गावनि गोलोमदै बा थै आरो गोलोमदै मोननानै रांफोरखौ खरसा खालामनाय बेफोर लामाखौ दा बिल खालामनाय जादोंमोन। नाथाय बिथांमोना खोब दुखुनांथाव खोथा, बै बुब्लियाव माखासे दहाय आं बुंबाय थादों, माखासे सेक्सननि मानसि बा बिटिएडि सरकारनि समावबो थामहिनबा हाग्रामा महिलारनि समावबो बेबायदि थाखा फैसा हा बन्दक सना रुपा होनानै टिकाखौ लादोंमोन। नाथाय बैफोरो मोननो गोनां जिथु बाजेट थामहिनबा खामानि मावनायनि जिथु फिथाइ बेखौ मोनजायाखैमोन आरो बे फिथाइफोरखौ आथिखालाव इउपिपिएल दोलोनि चेयारमेन मेम्बारफोरनि बिथोन बादियैसो बेफोर ठिकादारफ्रा बेफोर खामानिखौ आदाय खालामनो थाखाय खायसे खामानियाव सुहिलांनो गोनां जादोंमोन आरो बेबायदिनो हाग्रामा महिलारनि दिनाव खामानि मावनायफोरखौ माखासे नैबे आथिखालाव बिटिआरआव सासनाव थानाय दोलोनि मानसिफ्रा गाव गावनि मुङाव बेफोर टिकाखौ लाबोनानै जोंनि समाजाव दा बेले बेजे जागासिनो दङ। बेनिखायनो आं बिटिआरनि इएमजिएम चेयारमेनखौबो खावलायो, जिखि हान्जानि मानसियानो थायाथों मानो मोनसे गणतन्त्र हादोराव सोरबा इउपिपिएल हान्जानि जानानै खामानि मावनो हायो, सोरबा बिजेपि जानानै खामानि मावनो हायो, सोरबा कंग्रेसनि जानानै मावनो हायो। नाथाय जोंनि गेजेराव जाख्ल'नाय जिथु कालचार, खामानि मावनानै माबा मोनसे लाब लकसानाथ' थाखागोन, नाथाय बांद्राय जाख्ल'नानै खामानिफोरखौ मावाखैब्ला जिखि जाया हान्जानियानो जायाथों मानो जों बेखौ रायजो राजाफ्रा राइट टु इनफरमेसननि जोहै आरटिएनि जोहै माखासे केस फाइलिं खालामनाय आरो माखासे राइट टु इनफरमेसननि जोहै सोंनाय फिननाय माखासे नेमखान्थि दं, बेफोरबायदिनि गेजेरजों जों बेफोरखौ समाधान खालामनो हागोन। नाथाय दुखुनांथाव खोथाया जाहैबाय आथिखालाव टिका टुकुलिनि नामाव जोंनि बिटिआर ओनसोलाव थामहिनबा बिटिएडआव थानाय माखासे लाइमोनफ्रा ओरैबायदि जादों, उमुक लामाखौ जों मोनथारनांगौ, उमुक अफिसनि खामानिखौ जों मोनथारनांगौ, मोनाबा दिगदार जागोन, बेबायदि हुमखि होलायनाय। बेबादिनो क'क्राझारनि मोनसे टिकाखौ लानानै NLFनि बिथां दैदेनगिरि बाथाजों गेजेराव जिथु दान्थे बिदान्थे जालांबाय, बेफोरो जोंनि बिटिआरनि गेजेराव मोनसे गिथावना थासारिनि मोनसे इंगित होननानै जों बुंनो नांगोन। जाहाथे टिका टुकुलिखौ लानानै जों बांद्राय राजनिति खालामनाङा, जोंनि गेजेराव बिदा फंबाय बिब' बिनानावफोर बायदि जोंनि गांनाय उखैनायफोरखौ फिसा टिका मावनानै जोङो खायसे लाइफखौ दानो हायो। नाथाय साफ्रोमबो मानसियानो अफिस आदालताव थांबानो एप्लिकेसन होबानो सोरबा इएमजिएम थामहिनबा इएम बा एमसिएलएफ्रा लिरना होबानो दि बे टिकाफ्रा बे खामानिफ्रा साक्सेस जाजोबगोन, बेयो मिजिंथिथावना नङा। बेनिखायनो जोंनि जाखांफुनाय फरायसा लाइमोन आरो जायफ्रा गावनि गावनि बिमा बिफानि धोन दौलत हा हु बन्दक होनानै दिनै टिकानि खिथु खारगासिनो दङ आरो बे टिकाफोरखौ मावनायनि जै बिथांमोना लाख थाखा कर'रपतिनि बिगोमा जानायनि मोनसे गेदेर सिमां फिसिदों। नंगौ, जोङो सेल्फ इमप्लयमेन्ट जानो थाखाय साफ्रोमबो मानसियानो लुबैयो, नाथाय गावखौनो गायसननो लुबैनानै जों जाहाथे खैफोदाव गोलैया आरो माखासे सेक्सननि गोथां सियालफोरजों थगायजानानै जाहाथे जोंनि बिब' बिनानावफ्रा टिकानि नामाव बोलि जाया, बेखौ नोजोर होनांगोन। आरो बिटिसिनि माखासे इएमजिएम आरो बिबानाव थानाय
दैदेनगिरिफ्राबो नोजोर होनायनि गोनांथि दङ। दा जोंनि समाजाव जोङो फरायनायनि कालचार लाबोनांगोन, जों अनलायनायनि कालचार लाबोनांगोन। बेफोरखौ बावलांनानै जों खालि थाखानि फारसे रांनि फारसेल' जोङो खिथु खारोब्ला बर' समाजा जाबादि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' जातिखौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि मोनसे सिमां फिसिना गालांदोंमोन, बे सिमांखौ जों मोगथाङाव जाफुंहोनो लुबैदोंब्ला जोंनि गेजेराव IAS, IPS, ACS जानानै जोंनि गेजेरावनो साफा अफिसार जानांगोन, जोंनि गेजेरावनो साफा IPS अफिसार जानांगोन, पुलिस कमिशनार जानो नांगोन। अब्लासो जों बिटिआरनि सिमा बाउन्डारिफ्रा जाफुङोब्ला आरो बिटिआराव माखासे इउनिभार्सिटि, माखासे कलेज, माखासे टेक्निकेल इडुकेसननि सेन्टारफोर लाबोदों। बेफोर सेन्टारफ्राव ट्राइबेलफोरनि माखासे खथाफोर थागोन। बे खथाफोरखौ जोंनि बड' कमिउनिटिनि मानसिफ्रा थै गोलोमदै गारनानै जों बिटिआर BC-निफ्राय BTED, BTनिफ्राय बिटिआर मोनबाय। बेफोर जायगायावनो जोंनि बिब' बिनानावफ्रा गोरों जायाब्ला सोरबा उरिसानिफ्राय फैनानै, उत्तर प्रदेशनिफ्राय फैनानै IAS अफिसार जाफैगासिनो दङ। बड'लेण्ड टेरिटरि रिजनाव दिनै नों जिखि जाया ब्लक अफिसाव थां, जिखि जाया DC अफिसाव थां, जिखि जाया थानायाव थां, जोंनि बर' मानसिखौ DSP, SP बा पुलिस कमिशनार, थामहिनबा डिपुटि कमिशनार आरो पुलिस बिफान आरो बायदि बिफानाव गेदेर साख्रि मावनायखौ जों नुनो मोनाखै। दा बेनिखायनो जोंनि माहारिया साननो गोनांथि दङ। जोङो बड'फा उपेन्द्रनाथनि माखासे सिमांखौ फिसिनानै जोंनि गेजेराव दिनै डिभाइड आसाम 50-50 स्ल'गान होबोनानै दिनै जोंनि सिमांखौ मोगथाङाव जों खालामनो हायाखै। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गोदोनिफ्रायनो आसामखौ थुब्ला दानखावनानै बर'फोरनि राव, हारिमु, सोदोमस्रिखौ जोङो रैखाथि होनो नाजाबोबाय थादोंमोन। नाथाय बे बुब्लियाव जाबाय जोङो माखासे खाबुखौ लानानै जोंनि गेजेराव पलिटिकेलनि बेकग्राउन्डखौ सोलाय जोंनि नेताफ्रा खामानि मावबोबाय थादों। आरो जोंनि राव, हारिमु, सोदोमस्रिखौ जोङो फोथांनांगौब्ला जों बेफोरबादि टिका कालचार बा टिकानि हारिमुजों जों जातिखौ फोथांनो हानाय नङा। आरो जोंहा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि खोथा दं। बेफोरखौ आथिखालाव गादियाव सफैनाय लोगो लोगो जोंनि दावहारु हान्जानि सोरबा मन्थ्रि जाहैबाय, सोरबा EM जाबाय, MCLA जाबाय, बिथांमोना दिनै बेफोर खोथाखौ बावजोब्बाय। जोंनि बर'नि ओनसोलफ्राव ट्राइबेल ब्लक ओनसोलफ्राव, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलफ्राव गुबुन हारिनि मानसिफ्रा दिनै हा बायनायनि मोन्थाय मोन्दों, न' लुनायनि मोन्थाय दं। बेफोरबादि जाबोबाय थायोबा जों इन्डिजिनियास पिपुलफ्रा मोनसे समाव मा जाहैगोन? जों आरो टिकानि कालचारनि फारसेल' खारबाय थायोब्ला जोंनि फरायनाय कालचारा जोबलांगोन। आरो बांद्राय फरायनाय समाव थाखानि फारसे लेहेम जायोब्ला फरायनाय फारसे गोसो होबोनो हाया। बेनिखायनो आङो टिका टुकुलिनि थाखाय जायफ्रा जोंनि बिटिआराव आथिखालाव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रानो पार्टी थादों, पार्टी खालामनायनि उनाव माखासे नुथावै बुंथावै माखासे जाथायफोर जालांनायनि गेजेराव बायदि ओनसोलफ्राव बायदि जाथाय जानानै बुलाय सोलाय जालांनाय आरो फेसबुक आरो माखासे चेनेलफ्राव बायदिसिना जाथायफ्रा नुजाबोगासिनो दं। बेफोर जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव खोथा। राजनितिखौ जोंनि मानसिया रायजोनि हामजाथिनि थाखाय मावनो नांगौ। नाथाय आथिखालाव नुनो मोनबाय गाव गावनि मुलाम्फानि थाखायल' राजनिति खालामनाय बादि जों नुबोबाय थादों। आरो इलेक्सन समाव रायजोआनो राजा, रायजोआ गोसो जायोबा गासैबो खामानिखौ मावनो हायो होननानै माखासे दैदेनगिरिफ्रा स्ल'गान होबोबाय थाबोदों। आरो बे स्ल'गाननि गेजेरजों बिथांमोना गावसोरनि राजमासिखौ लादों। नाथाय राजगादियाव जनायनि उनाव टिका टुकुलियानो जा माबा मोनसेयानो जा जोंनि रायजो राजाफ्रा थाखा फैसा गाराबासोनो जेबो मोनाखै। जाहाथे फैगौ बुब्लियाव बर'नि राजखान्थिनि महर मुस्रिया सोलायो आरो बेबायदि बिथां प्रमद बर' आरो बर' रायजोफ्रा मोनसे सिमां फिसिनानै जोंनो सोलायनाय नांगौ, जोंनो जाख्ल'नायखौ समाधान खालामनो नांगौ बिदि होनानै हाग्रामा महिलारिनि सरकारखौ बुंना दिनै UPPL आरो GSP आरो BJPनि मोनसे जथाय सरकार जाबाय। बे सरकाराव थानाय बिबानगिरिफ्रा जाहाथे जोंनि गेजेराव बांद्राय टिका टुकुलिजों खारनाय खायसे लाइमोनफोरखौ, फरायफुनाय मानसिफोरखौ बुजाय आजाय खालामनानै हरो आरो टिका टुकुलिनि नामाव गावजों गाव सेलाय बेलाय आरो सोरबा मावनानै लाबोनाय फिथाइखौ सोरबाया सेनानै जानाय बेफोरबायदि कालचारखौ जों गारनो नांगोन। बिदा फंबाय बादि जों गोरोबना थानो नांगोन। बेनिखायनो जों गाव गावखौ सिनायनो नांगोन। लिडार जाबानो दि गाव गासैखौ मावजोबनाय बेबायदि साननानै खामानि मावलांबाय थायोब्ला जोंनि गेजेराव खोब दुखुनांथाव थासारि फैगोन। बेनिखायनो आं खावलायो जोबथा बुब्लियाव जोंनि फरायसा लाइमोनफ्रा टिका टुकुलिनि फारसे बांद्राय गोसो होआबासिनो गावनि केरियार दानायनि जि सिमां फिसिदों आरो बिमा बिफाफ्रा नोंथांमोनखौ लानानै गोबां मिजिं फिसिबोदों, बेफोर मिजिंखौ जाफुंहोनो थाखाय नोंथांमोना गोसो मोदोम जिउ होनानै फरायलां। बेफोर थाखा फैसाया मावनायनि जोहै नोङो थाखा फैसाखौ आरजिनो हायो। गियान आखल गोमायोब्ला जों मोजां लेखा आरो मोजां मानसिजों लोगो जाबाथाय जों बेफोर गियान आखलखौ जों मोननो हायो। थिग बिदिनो मानसिया देहाया खहा जायोबा डक्टर अजाजों नायजानानै जों फाहामनो हायो।
बेफोरबादिनो मोनफा मोनफा समाधाननि लामा दं, सुस्रांनायनि लामा दं। बेबादिनो बेफोरखौ जोङो मावनायनि जै गासैबो खामानिफोरखौ बुजिलायनायनि गेजेरजों मावनो हागोन। बेनिखायनो आं जोंनि बिटिआर ओनसोलाव थामहिनबा बिटिटिआव थानाय फरायसा लाइमोनफोरखौ खावलायो, नोंथांमोना टिकानि उन खारनानै नोंथांनि बिमा बिफा आरजिनाय बाइक, न' बां, सना रुफाखौ बन्दक होनानै सोरबा MCLA सोरबा EMफोरनो बा सोरनिबा PAफोरनो थाखा फैसा होनानै टिकानि खिथु दा खार। जुदि टिकाया साक्सेसफुल जायाबा नोंथांमोना उन बुब्लियाव सौदावहैगोन आरो खोब दुखुनांथावना थासारिजों नोंथांमोना मोगा मोगि जानो गोनां जागोन। बेनिखायनो आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि JSP एडभाइस 360 बोसोनखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो बिटिआर ओनसोलाव थानाय पलिटिकेल, नन पलिटिकेल आरो एलाइड अर्गेनाइजफोरखौ जोंनि माहारिफोरखौ गोजौ जांख्लायाव लांनो थाखाय माखासे एवारनेस खालामनानै जै बेफोरबादि कालचारखौ फोसाबनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअनि जुगै बेफोर खोथाखौ शेयार खालामगोन आरो गासै बर' रायजो राजाफ्रा बे भिडिअखौ मोन्थिनो हानाय बादि नोंथांमोना बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालाम। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारि।